ओमफ्राय नै लोगोफोर दिनैनि ओंख्रियाबो अल कबि आरोना अल कबि फुलकबि आलु मटर लगायलाबायनाय माने अलाबो एसे थरसेल'सैमोन नालाय थरसे गिदिर ओमफ्राय थरसे फिसामोन आरो फुलकबियाबो एसेल'मोन लगायलाबायनानै संबाय ओमफ्राय फारसेथिं संदों आरो फारसेथिं नै सानजौफुनि साहा आरोना लोगोफोर बे नङाबानो जाया आंहा हायना मुलिया दिनै बिनिफ्रायनो जागायलायबाय आरोना लोगोफोर लोंबाय था हारसिंनो सुबाय था लोगोफोर लों आरो सु ओमफ्राय नायदो हालदैयाबो हरफिनबाय ओमफ्राय गोलैबायसो आरोना नै मा होनो दसेल' होनबाय फुगारबाबो दसेल' थायो आंनो लेथ्रा खालामफिनो आरोना नै हालदैयाबो नांहां नाङाहां एसे बोरैबाहाय ओमफ्राय एसे उनाव हरबाबो मोनामनो नागिरो आरोना मारैबा माथाय खुलुमबाय नोंथांमोन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय चेनेला सोरबाफोर गोदान नै दिनैसो नुजेनदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै भिडिअखौ नायनानै लाइक कमेन्ट गालांबानो जाबाय सालोंबाथाय मा होनो एखे स्रां मोनजोबथारो आरोना लोगोफोर आं स्रां मोनजोबथारो थाब लोङाबाबो गुसुबाथाय आं बाथारो लोंनो ओमफ्राय आं दहाय खेबसे लोंखांखाबायमोन आरोना दहाय ब्रेकफास्ट खालामबा बोरायजों बोराय माने दिनै फुङाव 5:30 ना 5टायावनो थांनानै 8:30आव फैफिनो आरोना ब्रेकफास्ट खालामनो अबावबा थें लायदोंमोन आरोना थेंखौ ट्रायलाव लाङो नालाय लानानै फैदोंमोन आरोना ओमफ्राय 8:30आव ज' ब्रेकफास्ट खालामनो मोनबाय आरोना फिसाजोआबो थाङाखै स्कुलाव माबा क्लास जाबाथाय बे थांनो बायोना आरो माबा माबि प्रग्रामफोर जाबाथाय थाङा जे बेयाव थाङाखै दङ बेबो ओंखाम ओंख्रिथ' संगासिनो लोगोफोर बेडशिट आरि सुखांबाय फोराननानै खांबाय आरो माथो फिसाजो दं नालाय फिसाजोखौ न' सिबहोबाय दिनै सुवासै आरोना सानफ्रामबो दाना सानसे बागलाव सुग्रा जाबाय ओमफ्राय आंखौ नुनानै जोंनि खाथिनियाबो सोलोंलायबाय आरोना नों बायदि आंबो सानसे बागलाव सुग्रा जाबायहाय होननानै बुंबाय ओमफ्राय नै लोगोफोर बानलुआ रज'गासिनो आरोना बानलु बोदोनो ना रज'आ फोबा रज'आ होननानैसो मिथियोमोन आरोना आङो नै फांबैसे जाखो फांसे फांनै फांथाम फांब्रै फांबा 6 7 8 9 दाल जाबाय आरो नै ओमफ्राय फिथाइसो मोनजागोन ना मोनजाया फिथाइ थायहोलायनो हागोन ना हाया गामलाया बाल्थिङा बेबो नै फांसे रज'फिनबावबाय नै बारनै बारलायबाय बुरजा बारबा देनां मोजां नुगोन आरोना बेखौबो मालायफ्रा फानफ्रेनानै दोनलायो ओमफ्राय नै गोमोआ दिनै साबसिन बारहांबाय आरोना सानफा एफा बारहांगासिनो बेबो दालायसे ओमफ्राय बेबो दालायसे आरो दालायब्रै गावबो फिसाखा नालाय बिफाङाबो जि मोजां नुखायो आरोना लोगोफोर सनाथि बेखौथ' रोङासैनो आङो नै बेयाव बारखुमा बावबाय नै गोदाननो जि गिदिरखा आरोना बियो बिबारा बिदि जाब्रिब्रि आरो खोन्थाबाय थाखायो आङो लोगोफोर ओमफ्राय फैबावबायसो नैथिं नै बेबो नै आरोना बारफिनगासिनो अन्थाव बाथावनो आं गायख्लायनोसै सानदोंमोन आरोना बे प्लास्टिकनिफ्राय बोखारनोसै बाल्थिङाव दोनसै सानदोंमोन बारबाय थानायखाय नै जि गिदिर जाखाबाय बेबो नै फ्लं फैबावबाय बारखांनानै ना बाबा आराम नुदोंहाय सना वा जोंनि बागाना जि गिदिर जाखाबायलै नै जेट प्लाना स्पाइडार ना मा होनो गावखौ देखायनांगौनो आरो खुलुमबाय होनलायदो खुलुमबाय करो नमस्ते करो नङाबा देखायाना गावखौबो देखायनांगौनो आया उन्दुलांबायलै गथ'आ दुस्थ' आइ दुस्थ' दहायथ' बोरैबा सियारनिफ्राय बासायबाय आरोना खाल्थां खुल्थां होलायनाय बुजासिनबायसो आंजों गोलैहां जाबाथाय आंहा बुयोसोहाय बोरैबा ख्लाब मोनथारोना गोसोआनो दुब दुस्थ' बिब'नि दुस्थ'खौ लाजोब्बाय फैयाबा माथो फैगोन दा बे जानाय लोंनाय मावनाय दांनाय बेनोसै आंना ओमफ्राय नै टमेट'खौबो आंना बिदिसो होयो मोनखाबाय आरोना ओमफ्राय माबाजों ओरै दानबानो जाबाय आं बायदि रावबो खालामा खोमाहाय मिनिथावसो जाबाय आरो ओमफ्राय एबार दै होनोसै माबा बेखौ आं बिदिनो संसै ओमफ्राय नाथुर गोरलै लाबोदोंमोन दाख्लैयो नाथुर गोरलैखौ बाथोन देनोसै आरोना आराम दाख्लैनि बायदि पुदिना मगा दुन्दिया होनानै दाथ' टमेट' फिसा गोजां बोथोराव
दाबायदियाव मोन्दोंना मोनाखै टमेट' फिसा फिसा बाथोनखौ सावनानै जि गोथाव मोनखायो आङो माखौ गोसोखाङो गोजानाव थानानै जाबाय खेबसे खोबबावनानै ओमफ्राय बे टमेट'नि दैया रानबाथाय आं दै होसिगोन आरोना जानला मोनला आंना महनसे संख्रि थाइजौ आसार महनसे दुन्दिया बाथोन ओमफ्राय नाथुर बाथोन थाइबें ओमफ्राय आरो लगाय लथाय ओंख्रि मा नांबावगोन होमबा लोगोफोर सादा सिदानो जानानै लाग्रोनोसैलाय आरोना जिराय जिराय माइरङा रुनाय ओमफ्राय एसे रग' रग' आरो नै बेलेगथार एसे मोनामनाय मोन्दोंमोन आरो जाथारिखाय मा नांगौ मामिया देरद्रायोना बे आंनो लाव थब थब उन्दुलांलायबाय नै थुखैखांबाय जाहोखांबाय फुथुलायबाय दिनै रायजो जानायानो रायजानाय बियो रायजो जागासिनो बुजाबायबो खेबसे दहाय नाथुर खावनानै जाहैबाय ओमफ्राय बे थोखिया खबारफोरखौ सेस बख'जोबनानै गेलेबाय ओमफ्राय कम्बल थननायफोरखौ बुग्लुंजोबखाबाय दा नै ओमफ्राय बिनि रायजाबाय रायनायावनो गाबबाय आरो ओमफ्राय दा मानो रायजाबावदोंमोनलाय गस्ला थाब गानजायैनि बाल'लाबायोना बिसोर दाना मा बे समाव गानजानो नागिरा माबा गेलेनाय मोनो बेखायनो बुजां बुजां रायजानानै उन्दुलांबाय आरो नाग्लिजानानै माने थुखैखांनानै ओरै नाबाथाय बिलिरबाथाय उन्दुयो आरोना लोगोफोर मालाबा दाब्बा मा मोनो कुलथुं खाल्थां गेलेगोन ओमफ्राय दहाय बुजानाया मानो बुजाखो माने सियारखौ बियो दाख्लैबो गोलैखांबाय आरोना सियार सानिफ्राय फाल्थां फुल्थांनो आरो खांख्रां खुंख्रांनो नैबे आं उन्दुनोथ' नागिरदोंमोन नाथाय उन्दुआसै आरोना लोगोफोर आङो बेलासिनि साहासो फुदुंनोसै ओमफ्राय मा होनो मालपुवा जानो आङो मालपुवा सोरबा जानायखौ नुनानै सासे लोगोखौ जानाय नुनानै मालपुवा बानायहैथानसै आङो आटानि आरोना आटा ओमफ्राय थालिर होगोन आङो ओमफ्राय गुरु एसे दंखायो गुरुबो होनोसै लोगोफोर मालायखौ सोरखौबा जानाय नुबाथाय जानो लुबैयो आरोना ओमफ्राय रिफेनथ' दंना गैयाथाय दं खोमा ओमफ्राय आङो थालिर होबाय ओमफ्राय नै सुजि एसे होनो आरोना माबायदि जायो ट्राय नायनोसै बेनोथ' दै बुरजा नांगौ नालाय नै जखा गैया बखा गैया होबाय आरोना दा आखाइजों सिग्लिगोन आङो बेखौबो आटाखौबो खोस्लिसे खोस्लिनै बानायनानै नायग्रोनोसै आरोना लोगोफोर थावाबो दुंबाय आरोना नै जायोना जाया बानायनायसै मानो जाया जानो होमबा लोगोफोर ओमफ्राय बेफोरबायदि सावनानै जाबाबो एखे थावखौनो जानाय मोनथारो आरोना आङो थावखौनो जाजोब्बाय बायदि मोनथारो आधा घन्टासो दोनबा आराम जागोन खोमा आरोना बे सुजिया माबाबा बुगाबा जाहोनोथ' नागिरदों नै बिदिनो मोनसे मोनसे बानायनानै लाग्रोनोसै आरोना आङो नोंबो बनायनो लुबैदों आयौ बाबायालाय बोरै बनायनांगौ जाखो बे थाव ओरै लुनानै हरबानो जाबाय आरो बा आराम माबा सिबु जालायदों बोरो मोनथोंसै दे बोरो नों मानो दावरावलै बाबा फुरि बायदि जि आराम जादों आरोना नै लोगोफोर बेलुन बायदि जालायदों मोजां नुनानै खिन्थाफिनबाय आङो ओइ बाबा नों खिफिनाया मोनामदोंहाय हाय बांग्रा नै लोगोफोर बिसिबां एवखांबाय आङो ओमफ्राय एवबावदो ओमफ्राय खेबनैसो जाबावगोन आरोना साहायाबो फुदुंबाय साहा फुदुंनाय लेखा आरो खोख्लैयाबा माथो खोख्लैलायबाय सौथा आखाइफ्रानो ब्रेकआनो गैया आरोना ओमफ्राय नै जि गोथाव जाखादों आरोना लोगोफोर ओमफ्राय सामोनबाथाय जानोसै बोराया फैयानो 8थायावसो फैगोन दिनै खामानि रेस्टआनो गैया ओमफ्राय लोगोफोर साहा लोंखांबाय स्राय देलायबाय आरोना मोनानानैसो देलायबाय नामा ओमफ्राय जेरै सुखांबावबाय आरोना आं खेबसेबाव माने दहाय दुगैनाय मानायफोरखौ
दा बेलासियावसो एसे दैया बुरजा फैयो। ओमफ्राय लोगोफोर दिनैनि ब्लगखौ बेयावनो दोनथ'नोसै जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। बाय बाय लोगोफोर।